बेरे मोदैया बबे बिबारनि बिदैखौ बांसिन सोबो? खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि सेथि सोंथियाव दङ मोस्रोमनाव आथिङा थोंबेसे थायो? थोंनै, थोंथाम, थोंब्रै, थोंद'। बेनिनो फिननाया जागोन थोंद'। भगत सिंखौ माब्ला फासि होआमोन? 1947, 1950, 1931, 1951। बेनिनो फिननाया जागोन 1931। सान्दुंनिफ्राय जों मा भिटामिन मोननो हायो? भिटामिन ए, भिटामिन बी, भिटामिन सी, भिटामिन डी। बेनिनो फिननाया जागोन भिटामिन डी। ताजमहलखौ सोर फानहरामोन? नाटवारलाल, नरेन्द्र मदि, महात्मा गान्धी, राहुल गान्धी। बेनिनो फिननाया जागोन नाटवारलाल। महात्मा गान्धीनि जोबथि रावा मामोन? जय हिन्द, हे राम, सत्यमेव जयते, जय जवान, जय किसान। बेनिनो फिननाया जागोन हे राम। लोगोफोर, बेफोरबायदि बर'नि जिके मोननो थाखाय बे जोंनि गियान बाख्रि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना जोंनि चेनेलखौबो सापर्ट खालाम। गोजा थालिरखौ बहा मोननाय जायो? भारत, जापान, अस्ट्रेलिया, श्रीलंका। बेनिनो फिननाया जागोन अस्ट्रेलिया। गौतम बुद्धनि जोनोमा बबेयाव जायामोन? लुम्बिनीआव, राजानि न'आव, सोरनाथआव, कपिलवस्तुआव। बेनिनो फिननाया जागोन लुम्बिनीआव। भारतनि बयनिख्रुइबो समायनासिन बिल्डिं होनना गनायजानाय बिल्डिंआ बबे? ताजमहल, हवा महल, कुतुब मिनार, लाल किला। बेनिनो फिननाया जागोन ताजमहल। मानसिया सिगां माबे जुनारनि गाइखेरखौ लोंग्रोजेनामोन? मोसौनि, उटनि, बोरमानि, बोरमा मेन्दानि। बेनिनो फिननाया जागोन बोरमा मेन्दानि। टाइटानिक जाहाजआ मा हादरनिमोन? भारत, ब्रिटेन, जापान, चीन। बेनिनो फिननाया जागोन ब्रिटेन। बेरे मोदैया बबे बिबारनि बिदैखौ बांसिन सोबो? फामे बिबार, गलाप बिबार, सान बिबार, बेसर बिबार। बेनिनो फिननाया जागोन बेसर बिबार। मा बेराम जायोब्ला मुला जानांगौ? केन्सार, हार्ट एटेक, अन्थाइ, सुगार। बेनिनो फिननाया जागोन हार्ट एटेक। आमेरिकाया बबे हादरनि सिङाव थानांखांबाय? ब्रिटेननि, भारतनि, चीननि, जापाननि। बेनिनो फिननाया जागोन ब्रिटेननि। मा हादराव सैमा फिसिनो थाखाय लाइसेन्स लानांगौ जायो? किउबा, भारत, नेपाल, चीन। बेनिनो फिननाया जागोन किउबा। फरायसा सान चिल्ड्रेन डेखौ सोरनि जोनोम सानाव मानिनाय जायो? महात्मा गान्धी, जवाहरलाल नेहरू, भगत सिंह, गौतम बुद्ध। बेनिनो फिननाया जागोन जवाहरलाल नेहरू। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ शेयार खालामना हो।
दानिया 16 सोंथियाव दङ। मा ग्रहखौ बेलासिनि हाथरखि होनना मोनथिनाय जायो? मंगल, शुक्र, शनि, बृहस्पति। बेनिनो फिननाया जागोन शुक्र। अखाफोरसिम सौहैनो बेसेबां समय नांगौ? 3 दिन, 5 दिन, 6 दिन, 8 दिन। बेनिनो फिननाया जागोन 3 दिन। मानसिनि मेगना बेसेबां डिग्रिसिम गिदिंनो हायो? 90 डिग्री, 120 डिग्री, 180 डिग्री, 360 डिग्री। बिनिनो फिननाया जागोन 180 डिग्री। मोसौ गायनि खुगायाव थाइबेसे हाथाइ थायो? 28, 32, 49, 52। बिनिनो फिननाया जागोन 32। बबे दैमानि दैया जेब्लायबो गुदुं थाबाय थायो? गंगा दैमा, नील दैमा, गदाबारि दैमा, खासि दैमा। बेनिनो फिननाया जागोन नील दैमा। साननि सोराङा बुहुमाव सौफैनो बेसेबां समय नांगौ? 8 मिनिट 0 सेकेन्ड, 8 मिनिट 40 सेकेन्ड, 7 मिनिट 40 सेकेन्ड, 6 मिनिट 0 सेकेन्ड। बेनिनो फिननाया जागोन 8 मिनिट 0 सेकेन्ड। आधार कार्डनि नाम्बारा मोनबेसे जायो? 10, 12, 16, 20। बेनिनो फिननाया जागोन 12। भारतनि हादरारि बिजाबनि मुङा मा? रामायण, गीता, संबिधान, कुरान। बेनिनो फिननाया जागोन संबिधान। ताजमहलखौ सोरनि सासनाव बानायनाय जायामोन? बाबर, आकबर, शाहजाहान, जाहांगीर। बेनि फिननाया जागोन शाहजाहान। जोबथारनायाव दङ जोंहा बबे हादरा बयनिबो सिगां आनजाद फरिखा लाग्रोबोदोंमोन? भारत, आमेरिका, चीन, जापान। बेनिनो फिननाया जागोन चीन।